खुलुमबाय सानजारि थान्दियाव दिनै आं रैरुप नार्जारि दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन चापरि फरायसालिमायाव एलुमिनि मिट 2022 जथुमा खुंनाय जादों। बे जथुमाखौ सिमेन चापरि फरायसालिमानि बारग' फरायसाफोरखौ लानानै आरो सिमेन चापरि फरायसालिमानि फोरोंगिरिफोरखौ लानानै खुंनाय जादों। बे जथुमानि हाबाफारि बायदियै फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव बाहागो लायो सिमेन चापरि फरायसालिमानि प्रिन्सिपाल डक्टर सचिन दले बिथाङा। फिरफिला बिरहोनायनि उनाव सिमेन चापरि फरायसालिमानि कनफारेन्स हलाव सिमेन चापरि फरायसालिमानि गोबां बारग' फरायसाफोरा बाहागो लायो आरो बे फरायसालियावनो फरायनानै गोबां साख्रि मावनाय फरायसाफोर, बिजनेसमेन, पलिटिशियान आरो गोबां बायदि आयदायाव खामानि मावबाय थानाय बारग' फरायसाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोनदों। ভাল লাগিছে। এইটো প্ৰথম নহয়, আমি যোৱা আগষ্ট মাহতো প্ৰথম মানে কিবা কৰিছিলোঁ, ইনিচিয়েটিভ এটা লৈছিলোঁ, কিন্তু বৰ ছাকচেছ কৰিব নোৱাৰিলোঁ। আৰু ডিপাৰ্টমেণ্ট ৱাইজত আমি প্ৰত্যেকে এইটো ডিপাৰ্টমেণ্ট ৱাইজে কাম আগবঢ়াইছোঁ। এতিয়া এই যে হ'ল কলেজৰ আমাৰ শিক্ষক গোট, বিশেষকৈ আমাৰ IQSCৰ উদ্যোগত মানে আমি এইটো কিবা কৰিছোঁ, আজিৰ এই সভাখন অৰ্গেনাইজ কৰিছোঁ, যিটো প্ৰাক্তন শিক্ষাৰ্থীৰ সমাৰোহ। আজি ভাল লাগিছে, বহুত প্ৰাক্তন শিক্ষাৰ্থীক লগ পাইছোঁ আৰু কিছুমানটো আমাৰ বয়সৰে হৈ গ'ল আৰু বহুতো এতিয়া সফল, বিশেষকৈ ইণ্টাৰপ্ৰিনিয়ৰশ্বিপৰ সফল বহুত আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীক আজিয়ে লগ পাই পেলাই বহুত ভাল লাগিছে মোৰ ফালৰ পৰা। सिमेन चापरि कलेजनिफ्राय दासिम बेसेबां बर' फरायसा आरो लोगोसे गुबुन डिपार्टमेन्टनि फरायसा बेसेबां माने प्रडाक्ट खालामखो, बेसेबां दिहुननो हाखो बेखौ मिथिनाय आरो बेखौ बेनि थाखायनो खालामनाय जादों जे जोंनि कलेजा गोख्रैनो नाक इन्सपेक्सन खालामनांगौ दङ। NAAC थारमाने नेशनेल एसेसमेन्ट एक्रिडिटेड काउन्सिल, बेखौ माने गोख्रैनो खालामनांगौ होननानै बेखौ बुंगासिनो दं। जे गुबुन कलेजा खालामजोब्बाय, जोंनियासो बहुत उन जाबावदों, जोंनिया सिगाङावनो जाबावनांगौसोमोन। नाथाय दिनै बयबो नाजानानै बेखौ फाथिनो हाबाय आरो दिनै मोनसे कमिटिबो दागोन। बे कमिटिया इयुनाव गावसोरनो खालामबाय थानो हासिगोन आरो। गिबियाव सानजारि थान्दै निउस चेनेलनिसिम आंनि हामलायनायखौ बावग्रोबाय। दिनै सिमेन चापरि कलेजनि एलुमनि मिट बे सेलेब्रेसन सोलिगासिनो दं। बेयाव फैनानै दिनै बोरै मोन्दों होननानै जोंहा बिजोंनि बिथाङा सोंदों। बेयाव बेखौनो फोरमायगोन जे जोङो दिनै बेयाव फैनानै जोंनि गोजाम लोगोफोरखौ जों लोगो मोनफैदों। गोजाम जोंनि फोरोंगिरि, प्रफेसर, लेक्सारार बिथांमोनखौ लोगो मोनफैदों आरो बिथांमोनखौ लोगो मोननानै गोदो जों कलेजाव जेब्ला फरायदोंमोन बे समाव जों माबायदि फरायबोनाय, जोंखौ माबायदि बिथांमोना गाइडेन्स होबोनाय, लोगोसे जोंनि लोगोफोरजों जों माबायदि कमिउनिकेसन खालामोमोन आरो जोङो माबायदि सोलिबोयोमोन, बे समनि थासारिफोरखौ जों गोसोखांनानै खोब मोनसे नस्टालजिक फिल खालामदों, खोब मोजां मोनदों। आरो जोंनि जा फोरोंगिरि बिथांमोनाबो गावसोरनि जा गोजाम स्टुडेन्टफोर, बारग'लांनाय स्टुडेन्टफोर बेखौ लोगो मोननानै बिथांमोनाबो खोब गोजोननाय मोनदों। दा बयनिबो गोसोआव दिनैनि बे सेलिब्रेसनाव बाहागो लाफैनानै खोब गोजोननायखौ नुनो मोनदों। बयनिबो गोसोआव जों गावबो गोजोनदों आरो गासिबो गोजोनदों होनना बुंनांगोन। আচলতে মই আজি চিমেন চাপৰি মহাবিদ্যালয়লৈ আহি খুব এটা নষ্টালজিক পৰিৱেশ এটা পাইছোঁ। খুব ভাল লাগিছে। মই সদায় ভাবি আছিলোঁ এনেকুৱা এটা অনুষ্ঠান খুব আমাৰ জৰুৰী বুলি ভাবিছিলোঁ। আজি ইয়াতে আহি মোৰ খুবেই ভাল লাগিছে আৰু সকলোকে লগ পাইছোঁ, লগ বন্ধু, লগতে আমাৰ ছাৰ বাইদেউসকলক লগ পাইছোঁ। খুব ভাল লাগিছে আৰু চিমেন চাপৰি মহাবিদ্যালয়ৰ উজ্জ্বল ভৱিষ্যত কামনা কৰিছোঁ। বৰ্তমান মই ৰাজহুৱা কিছুমান কামতে জড়িত হৈ আছোঁ। তাৰ উপৰিও মই সমাজ কল্যাণ বিভাগৰ এগৰাকী অংগনবাদী কৰ্মী হিচাপে মই কাম কৰি আছোঁ। লগতে কিছুমান ৰাজহুৱা অনুষ্ঠানত মই ভূমিকা হিচাপেও কাম কৰি আছোঁ। আহ্বান জনাওঁ যে যিসকল আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী আছে চিমেন চাপৰি মহাবিদ্যালয়ত, তেখেতসকলে ভালদৰে পঢ়া শুনা কৰক আৰু সুস্থ সবল
এখন দেশ গঢ়ি তুলিবলৈ কাৰণে আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকল খুব আগবাঢ়ি যাব লাগিব আৰু তেখেতসকলৰ মোৰ শুভেচ্ছা আছে ভালদৰে পঢ়া শুনা কৰক আৰু লগতে জ্যেষ্ঠক সন্মান কৰিবলৈ শিকক ডাঙৰ মানুহক কেনেকৈ কথা ক'ব লাগে সেইখিনি শিকক বুলি মই ভাবিছোঁ